Hayo lam suko joto nai tongai tau te bujan nor ni bagi tege se video kral tui fai ka ekdom dama gadar tini ni je ani o video nai tongai brok tini free recharge malang nai 199 tini ni unlimited manai noro video no pai tang nai ke free recharge lang thangdi 15 GB hoti 20 GB jes man tang thani o video la jora nai ke juri skip khai ke noro video no noro 1 GB 2 GB phone man glak awni bagi noro video no skip khai awni nai ke noro ekdom nor ni bagi ekdom मूल्यवान जेमन असं रां खक्सा कमाय थांगोन जों बसक चिन्ता आं हामो हायं थानाय आवन बगै नरो भिडिअ लाजरा नाय दंदि ब्लेक केन भिडिअ इन्ट्रेस्टिंग नाय तै फास्ट टु लास्ट नाय दंदि हान्याव हायतिसे मा साव न भिडिअ स्किप खायो न रक्तै सब्सक्राइब खालाया सब्सक्राइब खालायनारि प्रेक बेल क्रेंग क्रेंग केरेनारि दाउ तो बेल कसम संगै थाङा आगि खजाक दं माने दाउ वासन कसम सिनेरि रि आवन बगै नरो आं दाबु सानाय बाइक नरो खालायनाय प्रोसेस आं नरो आमति कि भिडिअ नु जगै तो सामां लाक्तै फोन स्क्रिन लाङै खायसा खायसा नरो आं सावना बड़ी गेसं फोन स्क्रिन थाङै नाले सिनाय तेगेसा आं नरो भिडिअ गजर साना मुजंग नरो ओ भिडिअ नो फुल वाच खालायदि फुल वाच खालायमानि यागुलो सन नरो आनि ओ जे कास नरो फोनाव मानि आबनार खालायदि जों बुले फर्स्ट प्ले स्टोर मा थांग्रा नाय प्ले स्टोर थांमानि यागुलो जों जगाव मासिन नाय रिचार्ज मेनिया हनै जों सार्च मा खालायनाय सार्च खालायमानि यागुलो सार्च खालामनाय यागुलो बाहाय के रिचार्ज मेनिया बानाय नरो बोनो डाउनलोड खालायनारि आं तो डाउनलोड खालायना जा नरो डाउनलोड खालायनारि एरपरे नरो रिचार्ज मेनिया नो ओपन खालायदि ओपन खालामनाय यागुलो नरो आनि साकाव नाय 200 कइन तै 100 कइन नरो मानानि बागै नरो आनि रेफर कोड यूज खालायदि आनि रेफर कोड यूज खालायगे आंके नरो तै 100 कइन फ्री मान पाइनाय इनके नरो तै 100 कइन बाहायगे मानाय आमनो तै नरो आरो संका नेगि 3 dot थांनाय 3 dot थांमानि यागुलो जों 3 dot थांमानि यागुलो जों यूज रेफरल कोड थांनाय यूज रेफरल कोड थांमानि यागुलो आनि जे रेफर कोड दङ रेफर कोड नरो रिरेडि एरपरि नरो फोन नम्बर भेरिफिकेशन नरो जे रिचार्ज खालायना मोजंग फोन नम्बर अरो रिरेडि फोन नम्बर भेरिफिकेशन खालायनारि आबनि यागुलो जों बेक फायनायनि यागुलो जों पहिले फास सुपार रिचार्ज थाङै जों नालायनाय जों बुसु कइन नां अबरनो तै जों सालायनाय पहिले फास जिअ थांनाय नरनि जे सिम दङ आरो थांनि नायदि नरो जिअ 25 GB बान्डेल 5629 पॉइंट दङ नरो 25 GB फ्री माननाय जिअ बान्डेल अनलिमिटेड 365 डेज 14852 कइन दङ नरो मानै थांनाय 365 दिन दङहाय इनके नरो नुगै मान खाना ओ जगाव रिचार्ज नि गोबां आइटेम दङ अंगे जों नायलायनाय पॉइंट स्टेशन जों कइन न बायगे आजेनाय कइन आजो जों ओ जगाव सिनि पॉइंट न जों गोबां खालायमानि यागुलो जों सिनि रिचार्ज न जों खालायमानाय बायदि इनके जों नायलायनाय ओ जगाव नरो नखाना गोबां 20B इनके 20B माने 20 पॉइंट नरो खायसा टास्क कंप्लीट खालायगेना 20 पॉइंट मानाय अबाहाय के नरो नखाना ओ जगाव 20 पॉइंट न जों सिनमानि यागुलो तला तो स्टार्ट सिनमानि यागुलो बाहाय के लोडिंग नाय डायरेक्ट प्ले स्टोर थाङै नरो बाहाय के एप्स नगैनाय ओ एप्स न डाउनलोड खालाय नरो ओ एप्स न ओपन खालाय 1 मिनिट 2 मिनिट ओपन खालाय तनो फायनो नरोनि कइन आर्न माने एड दंगै थांनाय नरोनि वालेट एकाउन्ट ओ एप्स नि वालेट रिफ्रेश खालायदि रिफ्रेश खालायमानि यागुलो नरोनि कइन अरो एड दंगै थांनाय फारि इनके आमसंनो इनके फ्रेंड्स आंनो साइर का फोन स्क्रीन तलांगे बाय के खालायनाय नरो बाय के कइन का माने कइन बाय के नरो आर्न खालायनाय कइन आर्न खालामनायनि बिसिंथि से नरो अपनो रिचार्ज खालायमानाय इनके आंनो सानो ओ एप्स बुसु जरतै गुबै बुसु जरतै टानाल आउना नरो पहिले भाषा सायमानदि आउन बागै आंनो ओ भिडिअ नो फुल वाच खालायदिनि जाव इनके आंनो सानो मुजंगो गोबां यूट्यूब जगाव यूट्यूब भिडिअ हरि दंहा तै फ्री रिचार्ज अंक के ओ एप्स डाउनलोड खालाय फ्री रिचार्ज रं मानाय हाय मानाय गोबां खायनाय के आंबो कायसेबान मैया सुरु डाटा सिबि लॉस जों लॉस 1 GB 2 GB हायना एकदम शेष बायथां आमनि बागै नरो अमो हाय कारबानो भिडिअ न नायाफान निनि दादा लॉस जों थांनाय तै नि टाइम वेस्ट जों थांनाय नों टिकेट नाय मुजों दं मानि अबस नाय दं इंटरेस्ट जों टिकेट नाय जायो आं थांनाय आमनि बागै आं नरो साइर ना मुजों ग तै
noro o recharge tei kebangma video faikeng ke skip khairori tanaji ang no side nam songo obo bagai no kisa information ririkha hingke amoni bagai no video norok jodi khlainai try khaina ji ang to khlainai ke do oro ang kaisa bono coin angoi maya jodi ani refer code noro use khai ke 200 coin manana ani refer code bo tola description ro jak tong ganor try khaina ji maraman manya ang khai jo nanyamani manya ta amoni bagai amsung nang tini video noro jodi omo hai reason tui video faike engke noro skip khaina ro di time waste tak laji amoni bagai fadi tini video amsung nang next video hai noro bai malai finai